नै लोगोफोर मेगन मोदै बोहैलांगोन बेफोरबायदि जाथायखौ नुब्ला जोंनि बर' हारियाव गोबां मानसि दङ बेफोरबायदि ट्रेन स्टेशन लामा स्टेशन उन्दुना थानाय बिबायलाबायनाय जोबोद दुखुनांथाव फैसा मोननाय लोगो लोगोनो जेरैबायदि हेपि जादों नोंथांमोना नुखादों सासे बर' आइजोखौ भिडिअखौ नायलांबाय था मा जानायमोन मा जाथाय मोननै आपडेट नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम गुबुन बेलेगा जेबो खालामनो हाया नैबे सामिलासो हागोन दोनदो सानैबो दोनदो सोरजों रायलायगोन दे बुंदो एबार बारसे बिबाराव मानै सिखिरि बा मा एसे गोमोनांथाव बे जाथाया नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे मोननै आपडेट लानानै फैदों नंगौ सासे लाइमोनखौ सानै लाइमोना मोजां मोनो ओरैबायदि दावराव दान्थे बिदिन्थे मानि थाखाय नोंथांमोना नायलांबाय था मोननै आपडेटनि सायाव जागोन बे मोनसे आपडेटआ जाहैबाय जोबोद दुखुनांथाव बर' फाग्लि हिसाबै माने खर' गाज्रि खोमा नोंथांमोना नाय ओरैबायदि दुखुनांथाव फैसा बिनानै एसे हेपि जादों फैसा 10 थाखा मोननाय लोगो लोगो नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन आङो भिडिअखौ होनो सानदों फार्स्टआवनो जागोन बे बिथां फाग्लिनि बागै बिथांखौथ' आङो दा फाग्लिथ' होनबाबो गाज्रि जागोन खोमा एसे खर' गाज्रि सिस्टारा ओरैबायदि दुखु नांदों नुनानै भिडिअखौ शेयार खालामना होनि जाहाथे बेखौ शेयार खालामना होनाय जाबाय जाहाथे बिनि न'खरनि मानसिफोरा बेखौ नायगिरबाय थादोंब्ला गोमानानै दंब्ला नैबे भिडिअखौ नायनानै मोजाङै न'खरसिम लांफिनबानो जाबाय मानसिखौ फाग्लि जग्लिबाबो न'खरनि मानसिया गारना दोननो हाया दै जायखिजाया आथिङा लेंग्रा जाथों गाना गुजा बेफोरबायदियानो जाथों अब्लाबो न'खरनि मानसिखौ रावखौबो गारना दोननो नाङा न'खराव जुदि थायोब्ला बेखौ लाखिना दोनब्लानो जाबाय फाग्ला होननानै जग्ला होननानै बेखौ उमुकसिम खेदा हरनाङा माबा खालामनाङा मानो होनबा बोथोरा गाज्रि मुलुगाव गाज्रि जाबोबाय मानसिफोरा अननाय होननाय गैला सोरबा बुथारखामानाय किडनेप खालामनाय जों गोबां नुबोगासिनो थायो हा लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामनानै जाबाय जाहाथे सोरबाफोर सिनायोब्ला बबे गामिनि कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय दुखु मोनो बेफोरबायदि लामा खामा सोरबा फैसा बिनाय सोरबा गोरिब गुन्द्रा मोनजायैनि थाखाय उन्दुलाबायना थायो स्टेशनाव लामायाव जोबोद दुखु थानायब्लाथ' जोबोद हेल्प खालामनो गोसो जायो नाथाय जोंहाबो जेबो गैया नालाय बेनिखायनो नुनानै मेगन मोदैया बोहैनानै थानो गोनां जायो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ला लोगोफोर आङो फार्स्टआवनो कल रेकर्डखौबो होनो सानदों बे बारसे बिबाराव मानै सिखिरिया ओमफ्राय बे सिस्टार आदां गादां जानायनि बागै एखेलगे होखानोसै दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान प्लिज साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अननानै नोंथांमोना भिडिअखौ गोबाङानो नायो नाथाय दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे न'खरनि मानसिफोरा बेखौ नुनानै बे सिस्टारखौ न'खरसिम लाना थांफिनो दे नायग्रोदो भिडिअखौ दान्दिसे लोगोफोर बै जाम्बिया ओरैजाय लामा लामा थाबायबाय थायो आरोना बियो जोंनाव ओरै फैखाथारगोन आरोना बियो फैखाथारगोन ओमफ्राय बे फैसा मागिबाय थायो आरोना लोगोफोर बियो सानफ्रामबो लामा लामा थाबायबाय थायो ओमफ्राय बिदिनो फैसा बिबायलाबायो आरोना लोगोफोर बियो ओरै जोंनि गामि खाथिनिनो आरोना बियो फैगोन बियो जोंनि लामा खाथि जोंनि माबानिनो आरोना गामि खाथिनिनो सिनायखायो ओमफ्राय बियो लामा लामा थाबायबाय थायो आरोना बे फैखाथारगोन आरोना बे बिदिनो लामा लामा फाल्थिक फुल्थिक खनबाय थायो आरोना ओमफ्राय बेखौनो दिनै भिडिअ लानो होननानै लाबाय आं दिनै बियो फैबाय थायो आरोना ओमफ्राय भिडिअ लाबा उसुबिदा नुगोन नामा होननानै आं लायामोन आरोना ओमफ्राय नै दिनै लाबाय आरोना आं भिडिअ फैगोन बियो सिबाय आद्रिनो बिदिनो फैसा बिबायला बायो आरोना बियो बिराद दुखुथिया जिउ 10 थाखा हरनोसै आं जोंनाव फैगोन हिसाबै नै माबादोंमोन आरोना आङो जुम खालामनानै केमेराखौ खेबदोंमोन दा फैखाथारगोन बियो 10 थाखा हरनोसै आं 10 थाखा लानानै थांथोंसै आरोना सिबाय आद्रिनो खम जारला नों ओंखाम मोनजायाखै आरो नोङो आयै सानथाम जाबाय ए न' 10 थाखा लांदो न' 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो आयै आद्रिनो नै खम जारला सिबाय आद्रिनो खुसि जाबाय नै बिराद खुसि जाबाय आरोना 10 थाखा मोननानै नै आयै बिदिनो बेरायलायबाय थायो आरोना बियो बिदिनो सम बेरायलायबाय थायो थांसिगोन बे ओरै थांसिगोन बे साहा थांसिगोन
बिराद बिदिनो 10 थाखा 20 थाखा मोनबा खुसि जालाबायो आरोना बियो बिदिनो लामा लामा बेरायलाबायो बिदिनो सानथाम सानब्रैसो ओंखाम मोनजायानो थायो खोमा बिदिनो सोरबा सोरबा अननानै जाहोलाबायो खोमा थांसिगोन बियो ओरै लामा लामा खम जालायो बिराद खुसि जालांसिगोन मानसिया 10 थाखाजों बे दखान दङना ओरै साहा बेयाव जालांसिगोन बियो गथ'फ्रा गिलाबायो आरोना गुबुन बेलेगा जेबो खालामनो हाया नैबे सामिलासो हागोन सोरजों रायलायगोन दे बुंदो एबार ओइ खोनासं जसना नों जोंनि रायलायनायावनो साननानै नाय आरो हमनानै मोनदां मिथिबाय बेयाव आरो सोरजों रायलायगोन सोरजों रायलाया बेखौ सोंनांगौनि जेबो गोनांथि गैया नोंहाबो दङ गोरोन्थिया मिथिबाय नोंहाबो खोथा दं माने नोंबो माने सोलेरजों सोमोन्दो गेलेबाय गैला ओं गेलेबाय नों बुजिदो गेलेबाय आं दा नों जेरै बुंदों आंबो बिदिनो चेलेन्ज नैबे सामिलिया चेलेन्ज आं दिनैनो दानो दबथायखौ फोजोबनो हायाबा मानसियानो नङा नों दबथायखौ लानो ना दबथायखौ आंबो लाया नोंनोबो होआ नै बियो फोजोबगोन सामिलि बायदि मानसिजों जेनग्रा गैया रावबो नैबे सामिलिया रावजोंबो जेनफेरना थायाखै दिनैसिम आरो जेननानै थाग्रा मानसि नङा आंबो बिदिनो नों बायदिनो आंबो जेनना थाग्रा नङा मिथिबाय जेनना थाया नालाय आंजों फै आंजों सेराव फै जायो आं दाबो थांनो हायो नों मा सानदो फै ओमफ्राय नोङो बेखौ नाङा होननानै गारना थांनानै बेलेग सेंग्राजों लाइन मारिनानै ओमफ्राय दा नागिरफिनदों नोंखौ आं नाङा होनना गारना थांदों आंजोंनो फन रायलायबाय थायोमोन आं गारनानै थांदों बेखौ मा खोथा बेलाय ओइ दबथाय लायजों रोङाखै नामा नोङो गुन्दा नों गारना थायाखै माने आं गारनानै थांदों होननानै नोंजों रिलेसनाव गैयामोन नामा ओइ गैथाला मानोथो सिया खालामनाय ओमफ्राय नोङो नोंनि न'आव गोदान सिया खालामदों न'आव आं सिया खालामदोंमोन आंनि अख्राखौ बियो मिथिखायो मिथिनानैबो दा आंखौ उल्था फान्दायदों बियो आंनि अख्रा आंनि गियान देखायनायखौ बियो मिथियो खिन्थु बियो आंखौ दा उल्थासो फाख्रायबावदों ओइ दबथाय लाजियाखै नोङो आंनि अख्राखौ नों मिथिखायो मा मिथिनो दे ओमफ्राय दाख्लै मा होनदों दे जोहोलावजों जोथायना सोरखौ लागोन होनना बुंदों दे नों जोहोलाव खोनाखै नामा हा बेयावबो हमनो हायो नोङो आंनि गोसोआव मा दङ मा हमनो हानो दे ओमफ्राय बिदि बेलेगखौ लागोन होनजानानै नोंखौ मोजां मोनथारनांगौ नामा जाखो देनाय नों बुंनाय बिदि बुंजानानैबो नै बे सामिलिनि गोसोआव दङ नों मा बिसिथो बुजिनो नोंलाय आं मावगोन ना नोंखौ नाय नों दा मा बुंनानै लाखा नैबे सामिलियासो मावगोन नोंनि जिउखौ दिनै फोजोबनो हायाबा आं मानसियानो नङा सामिलि नङा आङो सामिलि नङा नोंबो गोसो गैयै सेंग्राखौ जोबोर खालामनानै गावनि लानानै आं रावखौबो गोसो गैयै सेंग्राखौ आं दा मोजां मोनफिननो सानाखै खिन्थु आं बिनि लाइफखौ बरबाद आरो जिउ सिलिंखार खालामनो हायाबा नै बे सामिलिया मानसियानो नङा आङो मोजां सिख्ला बिदियानो मोजां सिख्ला मिथिगौ आं मोजां सिख्ला नङा आं बुंखादों आं लोगोफोरनि सिगाङावबो प्रमिस लाबाय मन्दिरावबो प्रमिस लाबाय बुंखादों आङो दबथायनि जिउजों दबथायनि माबाजों चेलेन्ज गेलेगोन दबथायनि जिउ लानानैसो आं थैगोन होननानै बुंखादों मिथिगौ नै बियो दायनिगिरि जानो हागौ दबथायनि दायनिगिरि जागोन नै बियो नायबायल था बेसेबां नायलांदों नोंसोरलाय दबथाय लाग्रा नोङो रेन्दि सिख्लासा आंजों बादिनो फैदों बेसेबां गोबाव मोजां मोनलायखो नोंसोरलाय साननैसोआवनो इसेबां खोथा बाहायनो रोंनो SMS थुदों दबथाय माबे केसआव आंजों देरहानो नोंलाय हा दोनदो माबे केसआव आंजों देरहानो नोङो बुं दोनदो आंनो खनबेसे उन्दुनाय बुं दोनदो आंनो खनबेसे उन्दुनाय बुं आंजों लिप किस जानाय आंजों गोबानाय आंखौ कमप्रमाइस खालामनाय नों खनबेसे खालामनाय बेखौ बुं गैथाला दामानि बुंनो हायाखै दामानि बुंनो हायाखै नोंनि जिउखौ दिनै फोजोबनो हायाबा आं मानसियानो नङा नोंनि हिनजावालाय बेसेबा रोमै गोजानावसो दं नै बे सामिलिया सेरावनो दं आंजों बादिनो फैदों आं बुंखादों आंनि बयफ्रेन्डआ सोरबा गार्लफ्रेन्डजों लानांगौबा फार्स्ट टाइमनिफ्रायनो रायलायजेननायनिफ्राय बुंखादां आरो बेखौबो बावनानै गुबुन सिख्लाजों सोलेरनि सोमोन्दो गेलेदों आखाइ होदों कमप्रमाइस खालामदों लिप किस खालामदों बाबा जाबाय
सिख्लानाव गोलैया बे दाया खिन्थु आं सेंग्राखौसो सेंग्रानि जिउखौ फोजोबनो मोनबानो आंहा गोजोननाय मोनबाय लाइफआनो साक्सेसफुल जागोन आंहा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर आंथ' जेबो बुंनांगौ खोथा गैला कल रेकर्डनि बागैथ' आं जेबो बुंनांगौ खोथा गैला दा बेनोसै आंनि बुंनाया सोरबा सासेखौ मोजां मोनो बे सासेया बिनियावबो बिबो मोजां मोनो दा सोरनिबा लाइफआव सानै साथामाथ' जाया आंनि बुंनाया सानफ्रोमबो बिदिल' दुनियायाव लाइफआव सासेल' हौवा हिन्जाव गैया गोबां मानसि दोङो सोरबा गारना थांनो हो बिनिख्रुइ नोंनाव लाइफआव जानांगौ मोजांसिन सिख्ला फैगोन एबा मोजांसिन गोसो थोनाय बयफ्रेन्ड फैगोन बेनिखायनो सोरबा सासेनि थाखाय फाग्ला जानांगौ फाग्लि जानांगौ जेबो खोथा गैया लोगोफोर नोंथांमोना गावनि लाइफआव मोजां खामानि माव साक्सेस जानो नाजा अब्लानो नोंनि साननाय लुबैनाया गासिबो हास्थायनाया जाफुंसारगोन सोरबा सासे सिख्लानि थाखाय सोरबा सानै हौवानि थाखाय फाग्ला जानानै लाब गैया नों साक्सेस जायोब्ला सानसे समाव नोंखौ गोसोखांगोन नोंनि एक्सआ नोंखौ गारना थाङोब्ला सानसे समाव नोंखौ गोसोखांगोन बियो आं बिजों थानायमोनब्ला दिनै मा संसार मोनजायामोन साननाय लुबैनाय मा जाफुङामोन बैफोरबायदि मोनसे साननाय फैगोन नों जुदि साक्सेस जायोब्ला सोरबा गारना थाङोब्ला नों बेखौल' गोसोआव था नों बेखौल' गोसोआव ला आङो सानसे समाव साक्सेस जानानै बे आंनि मोजां मोननायखौ आङो मोदै बोहैगोन बेफोरबायदि मोनसे साननानै लाबानो जाबाय आरो मोनथिखा जाय सिख्लाया एबा सेंग्राया नोंनि लाइफआव नोंखौ सैया खालामदों नों मोजां मोनखानाय थानाबो गुबुन बिबाराव बिदै सोबनो नागिरदों बे सिख्लाखौ एबा बे सेंग्राखौ नों बुजि मोनखादो नोङो नोंनि लाइफआव सोरबा सोबग्रु फैदोंब्ला नोङो बेखौ मोनथिखादो बै सिस्टार बै नोंनि मोजां मोननायनाव सोरबा जुदि आरो सासे फैबावोबा नोङो आखाइ खबनासो फै जाहाथे नोङो गावनि गोसोआव नोङो दुखु लानानै फै दिनै आङो थाखा फैसा गैयैखायनो आंखौ बेफोरबायदि मुगैदों बेयाव सानसे नोङो थाखा फैसा खामायनानै बिनिख्रुइबो नोङो मोजां साबसिन न'खर दालांनो हायो एबा फैसा खामायनो हायो अब्लाना बे नोंनि हास्थायनाय लुबैनाया सानफ्रोमबो जाफुंगोन सानफ्रोमबो मोनफुंगोन बेनिखायनो बुंदों मोजां मोननायखौ लानानै सोरबा दान्थे बिदिन्थे जानांगौ जेबो खोथा गैया बे गारना थांनो हो जेबो टेनसन गैया गोसोखौ हमथानानै था गोसोआ गुरै जानाङा अन्थाइ बिखा बायदि लानानै था गोसोखौ दा आंनि बिबुंथिया बेखिनिनोल'सै आङो गोबां बाथ्रा बुंनांगौबो खोथा गैला बेखिनियावनो आं फोजोबनाय जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो दा असलि बाथ्राया जोंनिया बिसो आङो दुखु मोननाय बाथ्राया जाहैबाय बै सिस्टारखौ जोंना बर' हारियाव बेफोरबायदि गोबां मानसि दङ आरोना दासिमबो सिगांनिफ्रायबो दासिमबो दोङो नाथाय रावखौबो जोङो हेल्पबो खालामनो हाया आरोना आरो सोर सासेखौबो हेल्प खालामनो गोबां मानसि दोङो लामा खामा जिरायना थानाय फाग्लिफोरा एकदमबारे गारना दोनो आरोना दा आंबोथ' बुंनो थाङा बियो मानो गारना दोनो माने सोरबा न'खरावबो थाया नालाय ना हमथाना लाखिबाबो थाया दा खर' गाज्रिनि लोगो बाथ्रा सोरबा न'आव थायो सोरबा थाया दा बेबो मोनसे बुंनांगौ खोथा जाहैबाय आरोना मा बुंबावनो बेनोसै दुखु नाङो भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु नाङो कमेन्ट खालाम बबे गामिनिमोन मा जानायमोन जाथाया मानि थाखाय मा नोंथांमोना डिटेल्स हरोबा आं मोनसे आपडेट लानानै फैब्लगोन दे डिटेल्स हरना दोन सोरबाफोर मोनथियोब्ला मा जानायमोन माबानायमोन दा भिडिअथ' शेयार खालामना होनाय जाबाय जाहाथे न'खरनिफोरा नायगिरदोंब्ला बेफोरबायदि आलाय सिलाय जाना दङ आरोना लाना थांनो हागोन दे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन दा बेलासिहाय मोनसे आपडेट होबावनो सानदों कन्टिनिउ थाब्लानो जाबाय आंनि चेनेलाव दे बाय बाय